Hi friends, आं दिनै नोंसोरनो माबायदि साबस्क्राइबखौ हाइड खालामगोन बेखौ खोन्थागोन। हाइड खालामनाय माने माबायदि साबस्क्राइबारखौ खोमोरगोन बेखौ आं खोन्थागोन। आरो बेनि लोगोसे मानि थाखाय साबस्क्राइबखौ हाइड खालामनांगौ बेखौबो आं खोन्थागोन। साबस्क्राइबखौ हाइड खालामनांगौ होनोब्ला सोरबा नोंनि भिडिअखौ नायनाय लोगो लोगोनो नोंनि साबस्क्राइबारखौसो नायग्रोगोन। नोंना साबस्क्राइबार बेसे दं? जुदि नों गोदान इउटिउबारबा नोंना साबस्क्राइबारा खमबा इसोरबो नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय नङा। आरो बिसोरो जायना साबस्क्राइबार बारा बेखौसो साबस्क्राइब खालामबावो। अब्ला नायलांदो लोगोफोर साबस्क्राइबारखौ माबायदि हाइड खालामो। फार्स्टआव नोंनि क्रोम ब्राउजार थांग्रोदो, बेनि क्रोम ब्राउजार थांदो, ओमफ्राय इहाय सार्च खालामदो इउटुब होननानै। आंना नैबे इउटुब दंखायो, आं इउटुबाव क्लिक खालामबाय। इउटुबाव क्लिक खालामनानै 3 डटआव क्लिक खालामनानै ओमफ्राय इहाय डेस्कटप साइडआव नैबे डेस्कटप साइडआव क्लिक खालामबानो जाबाय। डेस्कटप साइडआव क्लिक खालामनानै एसे थाबनो जा स्पीड क्विक। इतना नेटवर्क स्लो हो क्या? इतना नेटवर्क स्लो होने से क्या होगा? ओमफ्राय नैबेहाय नोंनि माबायाव क्लिक खालामबानो जाबाय, नोंनि लोगो नैबे लोगोआव नैहाय। ओमफ्राय इउटुब स्टुडिअ एबार इउटुब स्टुडिअ माबानांसिगोन, क्लिक खालामबानो जाबाय। नैबे इउटुब स्टुडिअ क्लिक खालामनानै अभी आ जाएगा रे। फैबाय। एबार नै नायदो, नैहाय सेटिंआव, नैबे सेटिंआव क्लिक खालामदो। सेटिंआव क्लिक खालामनानै ओमफ्राय नैहाय चेनेलाव क्लिक खालामबानो जाबाय। चेनेलाव क्लिक खालामनानै एडभान्स सेटिंआव थुबानो जाबाय। एडभान्स सेटिंआव थुनानै नैहाय इदि ओंखारगोन। एडभान्स सेटिंआव नैहाय माबा साबस्क्राइब काउन्टआव नैदि ओंखारगोन। बेहाय नों बेखौ खेबसे क्लिक खालामबानो जाबाय। ओमफ्राय क्लिक खालामनानै नैबेहाय सेभ खालामनाबानो जाबाय आरो सेभ खालामबानो जाबाय। ओमफ्राय नोंनि साबस्क्राइबारा हारसिंनो हाइड जाना थासिगोन आरो दसे उनाव नायबानो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे बयबो साबस्क्राइबारखौ हाइड खालामनो रोङो। आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जाहाथे आंनि भिडिअआ नोंनाव फार्स्ट सहैयो। एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन।